UIRPC di ke Nongke di genang. Daniel Group Acha. ini kutuma tamo ke tahu season ke rabar ni tahu ERPC tei bahasa junal thangka distamu aku distab kajang bagai plus TRPC agi tomoni bagai bahasa rabar makan kagai thangai sura rabar simnayo aku kaisa sini সংগঠন sentabo TRPC di klayai sini central committee sing kerak ke ini khawai ke kisa tongho blok aku khajaknai ke sing tamnai sinamo obo simo khlaipe sinai registration terus kan masuk sini kawas sing awalnya khlaikya kata je মন্ত্রী নারো কাবাক সারাবা তোমরা যাক সিনি সিসলা কাইসা जों তাই কেমন जों সিয়া সাইমিয়া সিনসেন আও কাইসা তাই কাইসা थांनायाव खरसा रंजाखा बुं तम कुमार जमातिया बुहान बुं के अब कर्ण कुमार जमातिया जलेमा ब खरताम नि बिसिङाव खरनि केस पाइखा बन के फाइग्रदि थांके नाय हमनि बताव सयलेंथा जेलो थांनि नायखा गताव खनाके मिस्टेक कुटो बनो अब बेबावनो कमप्लीट ताइपनो जे कनसान उसी आगे सामने तंग फैनाय बिन केस बायनो 300 दे 112 2012 बाय 2011 नि केस सामने बाय सयलेंथानि के आमबागै खनातो आर थांनाय गोसोंथ सिनि अमा हिनबागै सिमिया केस जों अमंतों सिङावनो जों नायो थांलायो आव गायसा गते किसा ताबो हाबं फायमानि यागलो जों सिनि खायथाय मामथाय दंनो जों ठीक नाखा sini borokno ठीक ना बागै ती UIRPC दिनि आमरो सय याक्ति सजाक खरबसक नन एक्सेप्ट खरबसक ताइ चुबानाय खरबसक ताइ बिग्रा समा हामबागै बा बिग्रा फन जस फन समय तंनाय जोंबाय मानैबो मायबो मासायबो तंनाय हनाय आबानो सिनि जों सालायखा सालाय खालायलेखा गावनो ताबो सिनि बसकामो जों प्रोजेक्ट थिगै जतो नामन थिगैनाय जों सनामनाय दङ जों आबो senambaikya jamarkya decision thung awhaikya sing phaina gambagai sing tini o je asruk laimani mana nangmani mana thaka kam khlanya nang abno tia khai baisata abno sini sudu central committee block wise sini executive body sab tong ya warma salai sing tini reform khlaimani mo bakya wai thang thata bohai yo obontin tini chuna sunai Nó ni demand je tong ngani a demand ro fulfill den kana pom hai. Kale tripartite agreement ba annual TNB amung ka se fulfill ni kop. Ka TNB chukti ba TNB accord awu ka se fulfill ni kop thayo. Kaun SD boni ram tongo 100 koti paibe khang ka fulfill. Ka amung ka bebat na nawai khaimani ba. Kharsa khorni pheni ba ka fulfill ya. Ang khorni phaiga kharsa phaiga nokhan sangmaya ko mungsapan mai ko tungo gobasa 22000 age nongman kha 28000 nongman kha mungsamaya vocational training paijak mungsamaya ei bona jottono teisi kes bo masao accept bongya ga bongi bagi kono package krai epono hapang bai gothogoi hapang bai tongoi जों o borokno jana potsa thingna bagi nai जों फाइदों जे जागा दङ हा दङ गदा जों सेमनो बाक्सा राखा राबार एपोनो जोंनो सिनि दै नंफोरमानो बा सेगिना नाय दङ जों अलाइन थांदि आता दाउ स्राय जों केवबाय सानाय थांगिया सारन थांगिया सिननो जों स्राय जों रै दङ रै खाय थांनाय तेको गागि बुइनाय माखासे नुगो दाउ तायनाय मालिया बखाय मालिया जानिओ जा सेजामाव करै साजामाव करै सिननो जों स्राय ए बहाय दा सिनि दाउ आउन थांनि थाका सिनि बरक जों असुजना अ जागा दङ आउन अनुसारना जों दाउ अमो जे प्रोजेक्ट बा सिनि जे मानो दंमोनि बा जों साना दंमोनि बेखौ सानै नावै गथ'खौ मानजानायसै बे पेकेज होनगासै दाउनि एनुवेल टिएमइ पेकेज स्कुल थांनानै कलेजनि रां दङ आबो अल पास खालाय दाउ आलादा गामाहाय कोनो अमनि पेकेज करै जों सालायै हाकुमाय गथ'गै जे मानमानि आबादनो जों दाउ बाहायगे मानाय बुसु दय मानाय जों ठीक खालाय लेखा Acha no ni to tabo duita dol ni ta kaisa ka onontok group
তো গাইছে গাই দিনি ব্রো তাউন বাগে ন কথালায়া তাউন বাগে কাকলা খাবি না রব তো কমিটি খাজাক তো প্রেসিডেন্ট সেক্রেটারি জগদাম তো তাউন বাগে কথালাই লিয়ান রক जों कुइलानि सिमिं ताबु जरा TUIPC बेखावै नखर थांगा TUIRPC बेखावै थांगा तो बुंग मारो बले आगिबान TUIPC को थले गा आथे परे का कुइलानि सिमिं रिटानि सना न रिटानि स्किल खेंगिया गा सम तो ताबु सुदो रबार मानानि बा नक मानानि आबु सिमिया बले सामु सिनि नंगाजि सिमिं तिनि जरा थाजिं आं साका खरसा खरनि के फाइनाय केस बतंगो माया बतंगो जागा दंगो मुंसे खाइमिया गा हाबां फायो थांगो आरो माया सिनि आम हाके कारो दं गावनो सों बुजुरा कल थांगो सामिया तिनि जरा तो आं बिसिनो गा खलाइ दंगो खलाइ फाइया लामका सुका माइचिया तंखा गमो केस उद्रंखा गा हापन पाइफिया दंगो हापन नाइ दं खबर ताव खरसा रमजो फाइदिं थांजौ आं सामिया आलका बरो ननर बनु दंगो थांमानि आं हरनि बारटा पयना किला थांजाक राजु बासाय हवायाव फायजाक आं फेसबुक बाजेस देफोन आं गाव गुसाव जे गाव संग खोनाका आं सयलांजा आंनि रंनि दंजों आं थांगो खोना थांगोनाय गा अमाय खायनाय जे काहर माने जुग माने जातै आंनि बरन बागै आं ताङै थानाय खाय थानाय गा आंनि खायदे आं खायो बताव साका आं नों खायमालिया आंनि आंनायखौ बंखा ताव साका आंनाय RPI रिपाब्लिक अफ इन्डिया आंखा सागा आं जेकुनु सरकारनि फेभार अमा थांगा आला सरकार आबा हाके आं दंगो सरकारनि एगेन्स्ट माइ आङो सरकारनि फेभार दंखासो सोंमान जों राजनैतिक आबकसे पार्टी कटरिया पार्टी न जों दरजाया जों फेभार दंनो सिन बर माना नांगौ आ लाइनो आं हिमो आ लाइनो सिन बर गताव साबाय फैसुय जों आरो हेलाय गामैनो सिनि TUIRPC सिन मिनिस्टार नो संगा मिनिस्टार सागानि नों बुमाबा जासिन नं सापर्ट जा जोंलै रहाका बयें TRPC मुङै थाङै अलगजोय नेक्स्ट जों थांजिउ अलगा एंगल 300 ता रावर थाङागा अलगा अलगा बर' जों थाङागा सिनि जों थां बंनि जों थांजिपु आहाय ताको गा सिनिगा आसे बयनोबो खाथिखौ नुमा बया एनले TNB नि दुगान उद्बोधन नखा एडिसि हाबं फायमानि जोंनो SBI अफिस फायनि जोंनो रिनियावले गा बखा क्वार बखा कतर गा जों बायसे नों बायसे खायनांगो नोंनिया तो सुकुन को खरेता फन आरो सिजाक्ता नों बसो जरा बखा क्वा आं सिखन नों क्वा फन खाता आखकसे ताबो बहायनो आमदे हाय मानजाकनो अमाय खायले नों खायमे गासंला खाय थानाय एके बनो ना हिया ताबो जरा जों नोंहाय बुखनिबो जों साना थाङो खायनाय खाय थांनाय ताबो ताङि दंगो जे मानमानि जेंमानि जों सावै गगै बोजरमानि मान आवनो जों सालायनाय बागिचानानि गनो जों दंबायो बागिचाना एके सिंगर बुजिनाय और आं खागै बागिचाना नि बुजि आमतिया प्रजेक्ट तामतो तामनो जों तांबाय मान बुजुरामनाय मान सरकार हाफां फागे वाइसा बं सरकारना गोबाव जे नामन प्रजेक्ट नि बं CPM दंगो CPM बेबो खायमा खमु माया BJP सरकार इंडिया बो आइ सेंट्रल बो सरकार और सरकार गोबां बेबा राबा रै बिगारि गथारै मोरां दंबा बेबो बिजि खायमन मायाले आनि बखासन नंले बरनो बुku selain puno bukan selain mah mana muter aja no aro guru tamo kharap busuk to no niche mo thak kata tam tak kata no agen to kasama to kata ya tam bung awar sang kata dana guru baga TUIRPC di sing tini sini central body siming se tam nai 42 jana gatebo kane block thiki dongla te phayako Central Committee Body, General Committee Body 42. Tahu saja. Biarlah zona abu. Kati ini blok tiga blok ni tak ada. Kat sini sarat ya kurang ni pasti kena abu tu. Bos ini ya tak saja pakai muka kamu tu. Dia sudah nak kasih model village jaga orang berarti macam bisi bani sekarang no. Kita tahu ada gua settle ini tu no. Official pakai kasih report macam budget thangke tahun nak tanggal sini. जे प्रोजेक्ट अमन मनसरे खाइ गाबो हाय आवो के एग्रीमेंट सारानि प्रोजेक्ट आं बायता हामबाय